खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बराय हरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव मोनसे खौरां लानानै फैदों। नोंथांमोना जायफोरानोखि अग्निवीरआव अनलाइन खालामदोंमोन, बिथांमोननि थाखाय दा एडमिट कार्डआ सफैबाय। जिहेथु जोंना मा होनो लवार आसाम नालाय, जोंना जन हिसाबै नारेंगि गोलैयो। जायफोरनाखि लवार आसामाव गोलैयो, बिथांमोननि थाखाय एडमिट कार्डआ फैबाय। नोंथांमोना निजिनि एडमिट कार्डखौ नायना लानो हासिगोन आरो नोंथांमोननि रेलिया माहा जागोन, गासै डिटेल्सखौ बेयाव नोंथांमोना गासैखौबो नायना लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसन खालामना लानो गुरै खावलायनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे सर्ट आपडेट लानानै फैदोंमोन। नोंथांमोना जुदि प्रेक्टिस खालामाखैबा थाबैनो प्रेक्टिस खालामदो। नोंथांमोननि थाखाय एडमिट कार्डआ सफैबाय। नोंथांमोना एडमिट कार्डखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना मबाइलाव गिबियावनो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। बेनि उनाव जइन इन्डियान आर्मि सार्च खालामनानै सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै फैसा नुनो मोनगोन पेज। बेनि उनाव नोंथांमोना नैयाव सिङाव नुनो मोनदों इउजार नेम आरो पासवर्ड। बेनि सिङाव मा दं केपचार कड। बे केपचार क'डखौ मा खालामबानो जाबाय, नैयाव बहायनानै सिङाव लगइन अप्सनाव थुना होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जेब्ला अनलाइन खालामदोंमोन, बे समाव नोंथांमोना मा होनो जिमेल होदोंमोन ना, बेयाव नोंथांमोननि जिमेलखौ होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना अनलाइन खालामनायाव जि पासवर्ड होदोंमोन, बे पासवर्डखौ होनानै नै सिङाव केपचार कड दं, बे केपचार क'डखौ बहायनानै नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबे सिङाव लगइन अप्सना बेयाव थुना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना जुदि गोसोआव गैयाबा निजिनि पासवर्डखौ, नोंथांमोना मा खालामबानो जाबाय, नैबे सायाव फरगेट पासवर्ड बे अप्सन दंना, बेयाव नोंथांमोना थुना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना जुदि इउजार नेमखौ गोसोआव गैयाबा, नोंथांमोनाबो फरगेट इउजार नेम बे अप्सनाव थुना होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननि थाखाय आं नैबे सर्ट आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गिबि खेब फैदोंब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं जि भिडिअ लानानै फैयो बेखौ नोंथांमोना थाबनो नटिफिकेसन मोननाय बायदि। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।